हाय लोगोफोर बयखौबो खुलुमबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम आं हाबा जानो थांनो नागिरदों आरोना बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनोसै आं एसे बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय फैनायानो Apa? Itu. मोनफैलायबायहाय लोगोफोर हाबा जानो थांदोंमोन जोंहानि बिमादैनि हाबामोन आरोना ओमफ्राय जों दा मोनफैफिनबाय न'आव जि नुलामना नांदोंमोन नालाय थाबनो फैफिनबाय आरो दा फोथारखिनजा ओंखारबोदों आरोना जोंहानि मटर बेसर ओमफ्राय मोसौ लांनो होननानै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं नोंथांमोनजों बेखिनिखौनो शेयार खालामनो होननानै सानबाय बेनो ब्लग लाबिया गोबाव जाबाय नालाय लाबोबाय आरो आं दिनै बाबु खानायखौबो लाना फैफादो नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर अननानै सोरबा गोदानबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेसरा जोंहानिया फिथाइ थायबाय बिबारा बारखांना फिथाइ थायबाय आरो बाहाय ओरैनो माबा दंबावो आरो बिबारफोरा जोंहाय आरो इयाव मटर दङ मटरखौ बेसेबां गोदोर जाखो नायहैनि र' एसे सानैबो फैखादो जोंहानि मटरा जाबायानो इसोर सानैखौ लानानै खाजानाय नङा बिफांखौ गाबफायजोबगोन इसोरो दल थालेबा मोसौबो लायनाङो बैनो जोंहानिया मोसौआ फैखांबाय जोंहा आदैनि हाबामोन ओमफ्राय हाबा जाना फैखांनानै दुब्लि जा फैबाय आरो फायबा फै सेन्देलानो गलायबाय नै हाय नर हाय ओइ लोगोफोर खुलुमबाय सेन्देलजों खिथिहरबाय नोङो जाम्बा जागासिनो दे बाबा हाय नर हाय जागासिनो गोलैगोन मानो फुनो हाबायाव भिडिअ लानो सानदोंमोन आङो ओमफ्राय भिडिअखौनो लानो हादिया माबा लाजिनाय मोननानै बारा बोरैबा मोननाय जायोहाय बारा गोदान नालाय बारा एसां रोंस्लाबलायलाङा बारियाव फट'खौनो थिखांनि र' मोजांथार नुदोंथ' बिसोरो जा समायना बिबार बारखाबाय मटर खागासिनो बिखिजाबो बिबारा बारखांजोब्बायानो फिथाइ थायबाय फट' थिखांदों आङो दल थादै नोङो दै जाना हर फट' थिखांनि रयगो दे सलाय हेरायजोथ' इदि खानायखौनो नारगोन बखि नारदो बेसर गैलाहाय लेथ्रा जाजोब्बाय हाद्रि गोजानो फिदिं जाम्बा इखि थाङा नैखिसो लाबो इखि लाबो नै साफाखै लाबो बोरै गेलेदो